लोगोफोर रायजोफोरा थांलाय फैलाय ओरैबायदि खस्थ' जालांदों नै दैथिं फैनो गोनां जादों रायजोफोरा नै इथिं दै आरो बिथिं गामि थांनाय लामा। हेल' लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननो मा भिडिअ खिथिगोन दाख्लै आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननो खिथिखादोंमोन नैबे दलङा बायसिगोन होननानै नै बैथिं बैसोरो माने नै बैसोरो माने थांलाय फैलाय खालामनो एसे खस्थ' जा नैबे दलंखौ दाख्लैनि मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो खिथिखादोंमोन नैबे दलंखौ बायसिगोन होननानै ओमफ्राय दा नैबे दलङा फाइनेलि बायस्राबाय लोगोफोर थांलाय फैलाय ओरैबायदि खस्थ' जालांबाय नै दलङा नाय बैथिंनिफ्राय फैनाय मानसिफ्राबो एसे खस्थ' मोनदों आरोना नैबेथिं ओइ नै बाइक लाना फैदो आरो सोरबा सोरबा थादबनानै दंबाय थायो दैयाथ' एसे गोथौना आंथ'से लोगोफोर माने गोबां मन्त्रि एमएलएफोरा फैनानै थाङो आरोना खिन्थु दलंखौ दिनैसिमबो बानायनानै होआखै माने एसे खस्थ' जायो थांलाय फैलाय सिगांबो गोबां नायनानै थांखांबाय बे दलंखौ नाथाय बानायनानै होआसै आरो बे भिडिअखौ जेसेबां शेयार खालामो जाहाथे बयबो मोनथियो दै नै बिथिं नायनो हागोन बेसें माने बापा मा बुंनो आरो नै नोंथांमोननो आङो फारि फारि दिन्थिलांबाय थानि नैबे बाय माने एसे औवाफोरा फोनबाय थाबाय नालाय ओमफ्राय दाख्लै बानायदोंमोन बेखौ एसे रिपेयारिं खालामफिनदोंमोन आरोना लोगोफोर खिन्थु रिपेयारिं खालामनायालाय बहा औवानि बायसो पाकानि बा इदिनो गिदिर गिदिर कनस्ट्राक्सन इफोरबायदि खालामनायफोरानो माने थाबावासो रिपेयारिंआ बेलाय जोंना औवानि बावसो दा नै नोंथांमोननो दिन्थिगोन आं नैथिं बायबाय खनसे स्राय थाबायनानै खिथिबावनि आं नोंथांमोननो नै बोरैयाव बोरै गुरलुब गुरलुब मावलायलायो आरोना दैयाव बुखारलांगोन बायदि नांखायो नैबे दैयानो हाबबाय गोरोबाय दैयाव आरोना ओमफ्राय नै बिथिंथ' बायजोब्बाय खुन्थाफोरा एसे स्राय दिन्थिबावनो ओमफ्राय आरो र' लोगोफोर लामानि डाइरेक्सनखौ एसे दिन्थिनानै होबावनि नोंथांमोना नायलाय बुथिंनिफ्राय बुथिं थाङो बेखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिनानै होगोन दै र' आरो नैबे जोंनि फार्स्ट गेट हाबनाय गामियाव बिथिंनिफ्राय हाबबोयो जोंनि लामाया बैथिं लोगोफोर रायजोफोरा थांलाय फैलाय ओरैबायदि खस्थ' जालांदों नै दैथिं फैनो गोनां जादों रायजोफोरा नै इथिं दै आरो बिथिं गामि थांनाय लामा आरो नै बिथिंनिफ्राय गामिथिं हाबबोयो ओरै आरो नैथिं गामि थाङो बिथिं माने गामि मोनब्रै मोनबासो दोङो आरो माने बेखिनि खाथियाव माने मोनथामसो दोङो ओमफ्राय आरो बैथिंबो बिथिं थांग्रा मानसिफ्राबो माने नैबे दलंनि गेजेरजों थाङोमोन आरोना दायो बायबाय नोंथांमोना आन्दाज खालामनो हागोन माबोरै नै इसेबां खस्थ' जादों बिथिं दै बारा फैयोबा माने नै सिगाङावनो नै फुलुङा बायबाय माने ओमफ्रायो दायो नै बिथिं औवानि दालाङा बेसेबां थानो आरोना बेसे गोबाव थानो ओमफ्राय दायो बायबाय नै दा नोंथांमोना नुदों जानांगौ माने रायजोफोरा नै दैथिंसो थांनो गोनां जादों इसिबां माने खस्थ' जादों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ दा नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हाजासे आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम थौदो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय जय बर'नि